हरनोसै नामा? मानो? माने नोंनो एन्टनिअ फैसा हरबायबा मानो आफानिफ्राय फैसा खावनांगौ जाखो? नङा होमबा? आंनोलाय मानो एन्टनिअनि फैसाखौ नांगौ? हरफिनबाय आं बेनो। आइला होमबा फैसाखौ दावराव खावमारनोसै? माथो? सिरिथा हनै आसोल फैदों। मा रायखुमादों नोंसोर आंखौ? आंखौ रायखुमादोंना नोंसोर? जोंना खामानियानो गैला नामा नोंखौल' रायखुमाबाय थानो? होमबा नोंसोर मा रायलायदोंमोन? जों गेदेरफोरनि खोथाखौलाय नोंनोलाय मानो नांगौ? दावखा राजाया आंनिख्रुइ गेदेर नङा ना? मानो नङा जानो? आं नोंनि 2 मिनिट गेदेर। बेनिखायनो आंखौ आदा लिं, आदा। ओइ थांबाय साहा फुदुंहैलाय। आंनोबो दै गिलास लाबोथां। खोनासं, आं नोंसोरनि रुवाथि नङा। नों जेखौ मोजां नुयो बेखौनो खालामदो। जायखिजाया बादालिखौ लानानै बिरलांनो मोनबानो जाबाय आं हनिमुननि थाखाय। अब्लासिम नों रावनोबो खोन्थानाङा दे। बोरैबा नारजि बुदाङा मिथिबा आंहा जारला जागोन। जागोन दे, आं रावनोबो खोन्थाया। मालानिफ्राय जालायलायगासिनो नोंसोर सानैना? मालानिफ्राय सोलिलायगासिनो? मायासै? आंखौ नुवाखै सानदों नामा नोंसोर? आंखौ खोनायाखै सानदों? ओइ अमा राजा, खोनादों जेब्ला रावनोबो दा खोन्थासै दे। औ, रावनोबो दा खोन्था दे। गिदों, दासो गिदों। बां, नोंबो नारजि बुदांखौ दाना थगायलायग्रा जाथारबाय माथो। नोंखौथ' आं बिदि जाथावगौ नुथारामोनलै। नाथाय नोंबो बेफोरबायदि थगायसुलिसो ओंखारबाय। उपाय गैया अमा राजा, नारजि बुदांनि आखलनि थाखायनो थगायनांगौ जादों। आच्छा, नोंसोर आंखौसो बुङोमोन नङा होमबा आंसो थगायो होननानै? गावनि पार्टनारनिफ्राय खोथा लाखुमायो, पार्टनारखौ चिट खालामो होननानै। नाथाय नोंसोर सानैयासो माथो। मिनिनोलाय जोबोर ओंखारदों आं नोंसोर सानैनि आखलखौ, नाथाय आं मिनिनोबो गोसो गैला। ओइ अमा राजा, नोंनि माखासे खोथाफोरखौबो जों लाखुमायोलै। नोंबो लाखुमादोब्रा। नोंलाय माला आंनि खोथा लाखुमाफेरग्रालै? मालानि दिनाव? नोंसोर सानैनि खोथाखौबो आं दा बयनोबो खोन्थाथिंगोन। अन्नानै खोन्थानाङाबा अमा राजा, नङाबा जारला जाथारगोन। साला सुवादफ्रा माब्लाबानिफ्रायनो गोसो थोलायखुमालायगासिनो। आंखौल' दाय होयोमोन ना। र' थिगसे सिगिनि साला बिसोरखौबो। आयु, बे अमा राजाया नारजि बुदांनो खोन्थाना होबा सेसखासै। आंहाबा नारजि बुदांखौ थगायनानैसो थाइलेन्डआव लांनो नागिरदों। बे अमा राजायासो खोनाफैनांगौ जाबायना जोंनि रायलायनायखौ, बालनि। आच्छा खोन्थालाय, नोंसोर सानैया बेफोरबायदि मालानिफ्राय? बारा गोबाव जायाखै, हाबानि अखानायैनिफ्रायसो। हाबानि अखानायैनि उननिफ्रायसो जों सानैया रायलायलायदों, प्लानिं खालामलायदों। दे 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 दे, मोनसे खोथा, नोंसोर सानैनि खोथाखौ आं खोन्थाया। बिनि सोलाय आंहाबो मोनसे मुलाम्फा जानांगोन ना। नङाबा आं मानो खोन्थायालासिनो थानो? जेराव मुलाम्फा गैया बेवहाय आं मानो बाहागो लाफानो? जागोन दे अमा राजा, नों टेनसन लानाङा। नोंनो मा नांगौ होगोन। खालि थफेरां मारा आंनि खोथाखौल' नों नारजि बुदांनो खोन्थानाङा। जागोन दे, मा होगोन नोंसोरलाय आंनोलाय? नोंनो मा नांगौ बेखौल' बुंब्रा, थोंजों। आच्छा दे, सम फैबा आं नोंसोर सानैनावबो बिगोन। नाथाय उनाव बावगारनो मोननाय नङा, नङाबा नारजि बुदांनो खोन्थाहरगोन आं। नाय, खोन्थानाङा। मा नांगौ बेखौल' बुंदो दे। आं न'आव थांग्रोनि, बिनिफ्राय नोंसोर सानैनाव मा बिथावथाव बेखौ आं गोसोखांनि। आच्छा बारु थाइबानि लारु लागे रह मुन्ना भाई MBBS। नोंसोर सानैया मायाव दंमोन बेखौनो मावफिनदो, आं फैबाय। आंहाथ' जेबो प्रब्लेम गैयालै हापां, नोंहासो नारजि बुदाङा मिथिबा। नारजि बुदाङा थाइलेन्डआव थांनो होननानै मिथिबा फाग्ला जागोन बियो। फैसा गैयाव बहा थाइलेन्डआव थांनो ओंखारदों नोंलाय होननानै केन्सेलसो खालामहोगोन बियो आंखौ। बेनिखायनो अमा राजाखौ जेरैखि जायाबाबो थाइलेन्ड थांसान्दि बुरखायनानै दोननांगोन। नङाबा अमा राजाया जों सानैनि खोथाखौ खोन्थागोन, टिकेट दाननायफोरखौ। जिबायदि फाल्थु मानसि, बेजों जेबो भरसा गैया। बेनिखायनो बेखौ मोजाङैनो दोननांगोन। आरो नोंबो ना, दा साननैसो अमा राजाजों दानांलाय। जागोन दे, नोंनि थाखाय आङो बेखौबो गारगोन। माबा अमा राजाखौ नुबानो बुनोसो जायो आंहा।
दे जाथ'नाङा साननैसो आखाइ आथिंफोरखौ हमथानानै लाथ' थांदो दे सप्तासेनि उनावनो आङो टिकेटखौ दाननोसै टिकेट दानखांनायनि लोगो लोगो अखानायैनो ओंखारलांनोसै जों थाइलेन्ड फारसे जागोन दे नोंबो न'आव थांदो आंबो थांनोसै आच्छा दे हाबलांदो आयै मानोथो लामानिफ्राय थांफिननांगौ जाखो आंला दे दा बिजामादै फाग्लाया नुबा माबाफोरसो सन्देह सानलायगोन ओमफ्राय नैबे थाइजौखौ आं होननाय बायदि जाहोबानो जाबाय बे थाइजौखौ जाहोबानो मोजां जागोन ना बिनि आखला औ अजा बोरायालाय बेखौनो बुंदों आरो थाइजौखौ बेनोल' जाहो होननानै मालाय हिनजावफोरखौ गोसो थोनाया दस्रा हिनजावफोरजों लाइन मारिनाया बन्द' जागोननो बे थाइजौखौ जाहोबानो नंगौ नामा बिदिब्लाथ' मोजांनि बाथ्राहाय होमबालाय आं थाइजौखौ अमा राजानोल' जाहोनोसै दे जाहो बे जावलियानोनो आंबो थांनोसै होमबा न'आव हाबलांला आरो आंला दे बे जावलियाजों नांलायनो गोसो गैथारा आं दिनै जायखिजाया नोङो थाइजौखौल' जाहोबानो जाबाय जावैसो फाग्लानो जागोन दे ओइ फाग्लाया सफैबायबो लाखुमादो थाइजौआ माले बिखुनजो सना आं गैयाबाल' सिरि सिरि फैखोमायो माथो नोंलाय मानो बिदि नोंनि आखला ना हांग्रि मोनदिनो माबा मोनसेसो होफैखोमालायबाय नोंलाय ओइ जावलिया आंलाय मा होफैनांगौ जाखो माथो थिगब्रा बिमाफोरा फिसाफोरनो हाजारनिबो बारा बुद्धि होखोमायोना दिनैबा नोंबा मा होखोमानो फैदों बिमाया फिसाजोखौ लोगो हमनो मोना नामा खबर लाफैनो मोना नामा होमबाबो आंहा नैबे बिखुनजोनि सायाव एसे दाउट दंथारोलै दा बिखुनजो मा आइडिया होनो फैलायखो नोंलाय दिनैलाय जावलिया दा बुंथार नों जावैसो बिमाफोरा गावनि फिसाजोखौ नायनो लुगैबालाय फैखायो दा गावनि फिसाजोखौ नायनो फैनायाबो दाय जाबाय नोंनि सायाव एसे फोथायनो गोब्राब मोनोलै आइ बिखुनजो मानो होनोब्ला नों बिजामादैखौ सासेखौ अनो सासेखौ अनाना जाथारलायबायना नोंहा सैथो खोथाखौ बुंबा गोखा मोनोब्रा आच्छा बिखुनजो दालाय न' सिङाव हाबहैदोंना हाबैयाखै नोंलाय हाबबाय थाला थांनोसै आं आच्छा बारु लामायावनो फिसाजोखौ लोगो हमखुमाबाय माने थारमाने खोथाया बोरैबा मार नों जाला माला होननानै बुंबाय थानांला दे आच्छा बारु थाइबानि लारु बिखुनजो सना थांनोसै होनबा नों न'आव हा थाङाबालाय न'आवबो खामानि दं नै बे बिजामादै अमा राजा थानायावलाय मा टेनसन लादों आं दोनलांगोन ना आयो नों दोनलांनायखौ नांथारा आंनो आंहा थम थम हमनानै थांगोन नुबाय अनबा अनजानो नागिरा बिखुनजो सना थौ आं दोनलांगोन गारि थानायावलाय मानि टेनसन नाङा दे नोंहाबो खामानिनिफ्राय दासो फैदों मानो आंखौ दोनहैनांगौ जाखो नोंहा न'आव दसे रेस्ट लाथ'दो आरो जेबो नङा दे बिखुनजो सासेखौ जुदि आं न'सिम दोनहैनो हायाबा मा खर'नि बिजामादै आंलाय बाय गाखोबाय आं थाङाहाय जावैसो आं हारसिंनो थांगोन आच्छा थारमाने सन्थला जावैसोनो माबा मोनसे हैनो नागिरदों सन्थला जावैसोनाव हाबहैनायदों नङा होमबा हा हाबहैनांगौमोनथ' आरो आंबो थांफागोन ना आं दोनलांफागोन हा नोंहा खामानि गैया आरो थांफागोनब्रा आंबो नोंसोर मा रायलायो मा जायो नायनो थाखाय हाबाब गावखौल' रायखोमायो नंथारबाय खोमाहाय थु ए हुइना बाद लान्जाय टेम्पार अमा राजा आइखौ लांफानानै दा बायदिसिना बुंलांबाय थानाङा नोंनि नोमाया मालाय खम नामाब्रा टेनसन लाना नों गिनाङा आइ बिखुनजो फै थांनोसै आंहाबो सोंनोसो बावबाय बे थाइजौखौबा माबायदि जाहोनांगौमोनथाय ओंखाम जाखांनायनि उनावसो ना ओंखाम जाखांनायनि सिगां सोंनोनो बावलायलांबायसो आं दाहाय सोंहरफिनगोन र' गथ' गाहायाव ओंखारबो होनदोंना आं नोंखौ सेकेन्डारि पास जानायनि उनावसो मबाइल लादों नोंहा मेट्रिकखौनो पास जायाखै दानो मबाइल नांगौ आरो लोगोफोरना बयनाबो मबाइल दं नोंनि लोगोफोरना मबाइल थाबानो नों लागोन आरो नों मेट्रिक पास जाबा लाबोनो हागोन दे आरो मबाइल लानानैलाय नोंलाय मा खालामनो आंनि मबाइलखौनो लाखायो माथो नोंलाय आंनो भिडिअ बानायनो नांगौ आं रिल्स बानायनो नांगौ बादथामिज गथ' नाङा देनां मेट्रिक पास जानायनि उनाव रिल्स बानायना बानाय अब्लासो आंनि मबाइलखौ नायबानो जाबाय मिथिबाय मबाइलखौनो बांद्राय नायनो मानोथो मबाइल नायनो होबाय थानांगौ जाखो नोंनोलाय नों फरायनाय समावबो मबाइल नायबा जायाना आरो बे दंफाङाव गाखोबाय थानाङा नोङो ओंखारबो माबा आंनो मबाइल नांगौ मबाइल गाबबाय था नोङो बिदि मबाइल बिबानो मबाइल मोनथारगोन आरो नों गाबबाय थाबाबो मोना नों मिथिबाय मेट्रिक पास जानायनि उनाव नोंनो मबाइल होखागोन मेट्रिक पास जाजासिम नोङो मबाइल लायालासिनो थालाय आरो मबाइल नायबाल' जायाना मबाइलजों लोगोसे नोङो फरायनोबो नांगोन माथो नोंलाय लेखाखौनो बारा फराया लेखा फरायाबा आं बायदि जाम्बि जानांगोन मिथिबाय होनबा नों लेखा फरायाखै लेखाबो फरायनांगौ लेखा फरायनायजों लोगोसे मोजां नलेजबो लादेरबावनांगौ मिथिबाय नों खालि मबाइलावल' भिडिअ बानायनो होननानै बुंबा जायाना बे बुहुमा जोबोद गिदिर बुहुमाव मोजाङै बेरायनोबा गोदान जायगायाव थांनोबा बुहुमनि गासैबो एक्सपिरियेन्सखौ लानोबा
नों नलेजबो रोंनांगोन लेखाबो फरायनांगोन आरो लेखा फरायनायाव एसेबाबो नलेजआ बाङो मिथिबाय लेखा फरायनानै साख्रि मोनलायाबाबो एसेबाबो लेखा फरायनायाव नलेज मोनो लोगोसे एक्सपिरियेन्सबो मोनो आरो नोंहा माखासे खोथाफोरबो मिथियो बेनिखायनो लेखाबो फरायनांगौ गोराबो जानांगौ मबाइलावल' नांनानै थाबाय थाबा नों जेबो मिथिया ओंखारबोदो आइ थाम्फै ओंखारबोदो नों फेन नुफैबा रागा जोंगोन नोंखौ दिनै जोबोद गरमथारमोनलै दै लोंनो ना बम्ब्र आं दै लायनि नाङा बोरो आइ थाम्फैयालाय हनै गोजौआव नाहरबानो जाबाय आइदो आया बे दंफाङावलाय मा मोनबाय थादों नोंलाय मबाइल माबा मबाइल नांगौ होननानै बुंबाय थादों मबाइल गोदान नांगौनो मानो नोंनि मबाइलालाय माथो जाखो मालाय गावनि एक्सट्रा मबाइल नांगौनो एक्सट्रा मबाइल नांगौ मानि थाखाय नों माने मबाइलखौनो नायखायो माथो नोंलाय लाया मेट्रिक पास नङागौ माने मबाइल मोना ओरैनोबा दानो माथो थिगसे मबाइल नायबाय थाखायो बिमानि मबाइलबाबो थोआ बिफानि मबाइलबाबो थोआ आरो एक्सट्रा मबाइल लानानै होबावबा बांसिनसो जागोन ओंखारबो ओंखार माराना नों अफिसनिफ्राय फैबाबो नोंसोरनि दावराव दावसिखौसो नायफैनांगौ नां अफिसावबो दावराव दावसि न'आवबो दावराव दावसिखौ नायफैनांगौ नां अरे नों मबाइलसो बिगासिनो दं बोरो लावथिया गथ' ओंखारबो नों फेन नङाबा नोंखौ बुगोन फानि रागाखौ नुखायाखै आइ नों ओंखार माबाय आंनो मबाइल नांगौ आयै थांफैदोलाय फिसा हिन्जाव मबाइलखौलाय नों आंनिखौनो नायखायोना मानोथो नोंनो बेलेग मबाइल नांलायथारगौ दे बबेनि मबाइल बिग्रा जादों बियो मबाइल नांगौ नोंना बहा खारदों नों मबाइला आरे बहा खारलांदों नों फैल' नों दिनै मानजा होगोन आं नोंनो मानजा मबाइल नांगौ ना बांद्राय सिगिबाय थानांला सिगियाखै आं दिनै बेखौ दामगोन आं मानसिखौ बिराद बारा जादों बिनि मबाइल बिनाया खोनागासिनो दं आं दाखालिनिफ्रायनो मबाइल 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 माथो बुंबावनो बाल बिफा दानि जुगाव गासैबो मबाइल लाथारसै नालाय मबाइल बिलाबायथारो माबा स्कुलफोरावबो गथ'फोरा जि मेथाइ जासोनाय जादोंनो दानाबा मेथाइ जायै गथ'फोरखौ मेथाइ जानाय गथ'फोरा लोगोखौनो लायानो जाय मेथाइ जाहोयो बिसोरसो लोगो लायो जाय मेथाइ जाहोआ बिसोरखौ फात्ताखौनो लायानो होनबावनांगौ दे दाना गथ'फोरखौ गोदो जों उन्दै उन्दैयाव जों मेथाइखौनो बारा जायामोन मालाय मेथाइ होलायलायबासो लोगो जायोनो आरो दा फन थालायबासो लोगो जालायोनो मालाय बेनिखायनो मबाइल बिगासिनो दङ खोमा मालाया जि जायो बेखौ जाफाजोबनो हायाना मालाया मबाइल होबानो जोंहा मबाइल होनो हाया ओरैनोबा थाखा खामायग'नो हाया जादों आंहाबा बेथनखौबो थिक मथे मोना बिनि सायाव मैगं दखानफोरनि खाथियाव थांनोनो हाला मैगं दाम सोंबानो अयथासार दाम खोन्थायो एसेबां गिलु बालु जाहोलांदों बे बुहुमा बिनि सायाव बिनो मबाइल नांगौ दिनै फैथोंल' बियो दानिफ्रायनो अबेनि मबाइल लाग्रा जादों बे जानिहाय मानसियानो थङालि बाङालि जाथारबाय बाला नोंनिनो आखल लादों नोंनिनो आखल लाबाय फिसाजोआ नों मोजां मोनबा फिसाजोआ बिदि जानाय नङामोन ना आयो बाला आंनिसो आखल लाबाय आरो फिसाजोआ आंलाय माथो जेबो गाज्रिखौनो फोरोङा आरो रावबो बिमाया गावनि फिसाखौ गाज्रि जाथों होननानै फोरोङा मिथिबाय खोथायावनो दंखायो बिमा जेरै फिसा एरै होननानै दा बिदिनो जामारबायना फिसा सामलायनो रोङा आयो बाला आंनिसो दाय जाबाय आरो गोदोसो आं थङालि बाङालिमोन ना थांफैदेलाय जोनोम जानायनिफ्रायनो आंलाय माथो दद्रद्रुथारलाय रावखौबो जेबो बुङाखै जेरावबो जेबो खालामहैयाखै अब्ला आंनि फिसाजोनि दायखौलाय आंनावलाय मानो रुजुखो बे बाबुआ आयो बाला आयो बाला माथोबा बिफाया आंखौ बुनो होसोलायदों आरो दिनै आं न'आव थाङाबो नों थांफैदेलाय नङा होनलाय नोंलाय आंखौ बयबो नेवला होननानै सिनायो नेवला ओमफ्राय नोंनि रियेल नामालाय माथो आंनि मुङा रियेल नामानो नेवला मानसिखौ बिदि मिनिनो हागौ नामा आच्चा मोनसे खोथामोन नोङो अफ्रि रानिखौ सिनायोना बेखौलाय मानो सोंदों माने आं आंनि गोसोखौ अफ्रि रानिनो होबाय दा आंनो अफ्रि रानिनि गोसोखौ नांगौ ओमफ्राय नों थांनानै अफ्रि रानिनो बे मेसेजखौ हैनो हागोन ना
नेवलाया नोंखौ जोबोद गोसोखांदों होननानै अफ्रि रानिनो खोन्थाहैनो हागोन ना? हागोन। ओमफ्राय मा होगोन नों आंनो? नोंनो मा नांगौ? आंनो फैसा नांगौ। जागोन दे, होगोन आं नोंनो। नों थांनानैल' खोन्थाहैग्रो, बिनि उनावनो आं नोंनो फैसाखौ होगोन। थां, खोन्थाहैथां, आं नोंखौ बेवहायनो नेबाय थागोन। जागोन दे, आं खोन्थाहैगोन। अफ्रि रानि, नोंनि आरो आंनि सनानि बेराखौ आं दिनैनिफ्रायनो सुजुनोसै। हेल', आंखौ नुहुरबायना? नै आं बिथिंजाय दं। नै आं आखाइ थिखांदों गस्ला गोजा गाननाया। आहा, नुबाय दा? एमा राजा नोंसोर गामियाव फैथारिया बिराद गोबाव जाबायमोनलै, बेनिखायनो बावगारलायलांबाय आं लामाखौ। जेबो नङा दे, फै, जोंहानि न'आ बिथिंजाय। बारा गोजान नङा, बै न'खरनै न'खरथाम बारबानो मोनगोन जोंहानि न'खौ। आच्छा। बाखि खबर मोजांबा? औ, मोजां। दे होमबालाय माखासे खबरफोरखौ न'आव थांना रायलायनोसै। जागोन दे। मोखां गाज्रि जाखो मा जाखो नैबे नेवलाया? कनफिडेन्टआथ' फुल दंथारोलै आंनाव। बे कनफिडेन्टजोंनो हिनजाव माहाजोन गोसो थोगोन आं। जाय हिनजाव माहाजोन बिसोरखौ बारसिनखागोन आं। जाय हिनजाव दुखिया बिसोरखौ जोगारगोन आं। बबेनिलै बाबुआ? बर'ना हारसालाय मानसियालाय? माबायदि नुदों आंखौलाय? आच्छा, बर'। बबेनि नोंलाय? नोंखौथ' जों गामियाव नुफेराखैलै। आंनि मुङा नेवला। आं जेरावबो खालामो उरलु उरला। आच्छा बार' थाइबानि लारु, जों गामियावबो उरलु उरला खालामनो फैबाय होमबा नों? बांद्राय उरलु उरला खालामनाङालै जों गामियाव। जों गामिनि सेंग्राफ्रा बारा थिग नङा दै। नैबे नेवलाखौ गिगोन सानदों नामा? ओरैनो नेवला नाम लायाखैना आं। नेवलाया मा बुस्थु मोनथिलांगोन र' लासैनो। बे थाइजौखौलाय जाहोमारनांगौ ना जाहोमारनाङा जाखो बे फाग्लानो? जाहोना नायनोसैहाय, आखलफोरा एसे मोजां जाबाय बायोदां। औ दङ, फै हाबफै। माथो थांफैदेलायसो, जिराय। आं आइ अफ्रि रानिखौ थिनहरनो दे, नों जिरायथ'। अफ्रि रानिनि खोथाखौनो लानानै फैदों आं। माबा खोथामोन? अफ्रि रानिया सोरबा नेवलाखौ गोसोथोयो। नङा माथो? नों मानो थगायदों? जाबाय दे जाबाय, नांलायनो हामा। दा बेफोरबायदि रायलायनो समायाखै नोंसोर। सानैबो लोगो नालाय मोजां रायलाय। थथलि, नों मानो एरनानै होफैदों आइनो? नों आंखौ थथलि बुंबाय थायो नालाय। दालाय नों थथलि सालाय खान्দি नङा होनबा? आं जानो होननानै जायाखैना। आरो आं थगायाखै। नोंखौ सोरबा नेवला लिंहरदों। नेवला? नोंखौ सोरबा नेवलाया लामायाव नेगासिनो। बे नेवलाया जों गामियावबो फैलायबाय। नोंनि बयफ्रेन्ड नङा आरो बियो? नङाहाय मा? थांफैदेलाय, दिनै जोंहा न'आव माथो। आच्छा, मानोबा गोसोखांनानै फैदों दिनै? लामायाव नेवलाया बेखौ लिंहरदों। सोरखौ लिंहरदों? अफ्रि रानिखौ। आच्छा, नों मैया नेवला होनना खोन्थानाया? साला बुदांदां लामायाव दंगारगारोब्रा। आदा, बे नेवलायानो आंखौ एदावबाय थायो। आच्छा, दिदोम, दे जिराय। आलासिया फाइभ स्टार। अफ्रि रानि, थांलाय साहा फुदुंना लाबोलाय आलासिनो। ओमफ्राय आंबो लोंगोन। जागोन दे आदा, आंबो थांफागोन। फै। साहा फुदुंहैनो नागिरलायदों जे गथ'आ। आच्छा एमा राजा, आं साहाल' लोंगोन दै, ओंखाम संनाङा आंनो थाखाय। जेबो नङाब्रा, गोबावजों फैनाय ओंखामबो जालांदो। नाङालै, आं ओंखाम जाया। जाया होनबानो जागोन नामा? बेसेबा गोबावनि उनाव फैनाय, ओंखाम जालांनांगोन नों, नङाबा जानाय नङा। नाङालै, ओंखाम जाया। नेक्स्ट टाइम फैबा जालांगोन। प्लिज, अननानै आंखौ जबरदस्ति दा खालाम। आच्छा बार' थाइबानि लारु। थांफैदेलाय, बे नेवलाया आरो मा बुंबावदों? नोंखौ हाबा खालामोनो। आं जाया माथो बेबायदि गोसोम बन्दादा नेवलाला दुद्रांद्रांजों। आदा एमाव राजानो आफानो खोन्थानानै बेखौ बुजा होगोन आं। गांसे नों गोसोथो होनना बेखौ नोंहानो लानो होया नामा? आंनोलाय मानो जासिदों? आंनो गुफुर गोजौ सेंग्राखौसो नांगौ, गोसोम बन्दादाखौ नाङा। ओमफ्राय आङो आलासिनो साहा फुदुंनि। नोंजों बे नेवलायासो समायो। नोंनो नेवलाखौ नांगौ, नोंहा लाबानो जाबाय। आंखौ बुंनाङा। ओमफ्राय थां जोंहानि न'निफ्राय। जोंहानि न'आव नों फैनाङा। नों आंनि लोगोबो नङा। जागोन दे, आंखौ होखादों ना माहाजोननि फिसाजोखाय। सानसे आंबो माहाजोन जागोन नोंनिखाय। नायबायल' था। बेस्ट अफ लाक। आंहा आदानि लोगोनो साहा फुदुंनांगौआसो बावगारलायबाय। जोंनाव फैनाय आलासि इसिबां हेन्डसाम। थांफैदेलाय, मा जाखो? थांनोसैबो नामा? नोंसा बिनानावा दुगिथार। नोंसा बिनानावा मोजां नङा, आंखौ रायनानै होखारदों। आला, सिख्ला गथ'फोरनि खोथा माथो बुंनो। दसेनो नांलायो, दसेनो मोजां जायो। टेनसन लानाङा नों बेफोरखौ। जागोन दे।
नों बायदि जाम्बि हिनजावखौ हाबा खालामना लानानै आंहा लससो जाबाय नोंनि थाखाय हिनजाव गदायबो लाबोनो मोनला माबा मोनसे जाबा नों महिला कमिटिनो खोन्थाहैनो आंखौ ना स्वामी आंखौ स्वामिसो होनबावदोंना नों बिमा बिफानिफ्राय बे साननैसोआवनो 10,000 फैसा लाबोआबा नोंखौ आं दोखो दोखो बुग्लिगोन स्वामी हानायमानि फैसाखौ लाबोगासिनो दालाय आंलाय बबेनिफ्राय मोननो मा होनदों नों आंजों उल्थासो होनफिनबावदों ओंखाम ओंख्रि संनायाबो थावा आरो उल्था उल्थासो होनबावदों आंनो जौ लोंनो फैसा 100 थाखा हर नङाबा दिगदारसो जागोन फैसायानो मैगं बायनो होननानैसो दोनदोंमोन आं बे उन्दुनाय खर'सेयाव दङ बे खोथाखौनो नों दहाय खोन्थानो हाया नामा ना मानजा नांबावगौ दा मोनायाव मोजां ओंखाम ओंख्रि संनानै दोनाबा बिखुङा बेरलांजोबगोन नोंहा आयो आंलाय बबेनिफ्राय गोथाव गोथाव लाबोनानै संनानै होफैनो फैसा थाखा गैयाबालाय बबेनिफ्राय मोननो आंलाय आइ आफानिफ्राय मालाय बेसेबां फैसा बिनो आंलाय हे खाफाल आंनि जिउआनोथ' मानो बिदि जाखो मा दाय मावनायनि आं इसेबां गाज्रि हौवा मोनखो मानि साजा होखो आंखौ गोसो जायो न' बां गारनानै खारनो नाथाय बे फिसाखौ लानानै आं बहा थांनो बे हौवाजों रायजो जाबाबो माथो गिलुं गिलुंसो थानांगौ जायो बे गथ'खौ लानानै आंलाय बहा थांनो हे गसाइ आंनो राहा दिन्थिहरदो माथोबा अपेरानिया दुगिथार माहाजोननि फिसाजोखाय साइज गैया बाइस गैया देनां आंबो माहाजोन जागोन देखायफिनगोन बे रानिखौ आंखौ होखा अरलायथारदोंना देनां आंबो नायफिनगोन बेखौ आंबो देखायगोन ओइ गथ' बुजागोन आंजों आंनि बयफ्रेन्ड नङा होननानै बुंबा मानो बुजिया मा जालायदों आयै थरल' आंखौ ना मालाय सेंग्राजोंनो जरायगासिनो दङ थरल' मानो एदावदों आब'खौ आब'आ गावनि बयफ्रेन्डखौ नोंसोर गैयाव लाबोदोंमोन मैया नङा माथो आयै अखा सिनायखायसो आं दसे जोंहानाव हाबफै होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बे सेंग्राया थफिरामनि फंबायसो आयै दे जाबाय बेफोरबायदि एदावलायबाय थानो हामा ओइ बाहेराव आबै फैबाय खोमा नोंसोर नांलायलायबाय थानाङा दे ओइ गथ' एबार जुदि नों आंखौ आइनि सिगाङाव एरनानै होयोना नोंनि खुगाखौ बिसिख्लाबजोबगोन आं बांद्राय फालतु जानाङा नों नाथाय सेंग्राया हेन्डसामथारमोन हेन्डसाम जाखो मा जाखो आंनो नाङा बेफोरबायदि बयफ्रेन्ड आरो नों आइनो एरनानै होबावबा नोंनि हाथायखौ देखाजोबगोन बा बिखुनजोआ देन्जार दुगि जाबायलै सानस्रि आंखौ थेंक इउ होनलायबावाब्रा आंलाय मा मिथिगौसै मा होननांगौ बिराद दुगि जाबाय नोङो बिराद दुगि जाबाय दुगियानो लाख'वाला थै नोंजों बखिजाबाय थाया आं अमा राजा मानोथो एदावबाय थायो आइखौलाय मोजां मोनोलै आं बिखुनजोखौ आरो बिखुनजोआ आंखौ नायनो बायोना बेनिखायनो एदावो आं बांद्राय एदावबाय थानाङा दे आच्छा सानस्रि दाखालि जे आं एदावदोंमोन नोंसा आइमोननि न'आव थांबा नों गाज्रि मोनदों नामाब्रा मानोथो एदावबाय थानांगौ नोंलाय आरो थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो बुरखांबाय थायो गोदोसो जों गोसथोलायोमोन दाथ' नङाना दाथ' जों न'निसो जालायबाय बेनिखायनो एसे लाजिनो सोलोंदो नों आच्छा नों बावगारथारबाय होमबा आंखौ जालायबाय जोंहानि आइखौ एदावलायबाय एदावाखैब्रा मानो एदावो नों जोंहानि आइखौ दासिमबो आरो आं नोंसोर सानैखौ बादा होखादोंमोन ना नोंसोर सानैया मालाबाबो रायलायखुमानाङा होननानै मानसिफोर ज' थाबासो रायलायो होननानै आच्छा बारु थाइबानि लारु दे होमबालाय आं थांनोसै मा एसे फालतु मानसि बियो आरो आयै नोंखौ बुंखादों आङो बेजों दा रायलाय होननानै होमबाबो नों मानो रायलायबाय थायो आं रायलायाखैहाय गावसो रायलायग्रोदों आरो न'आव मानसि फैनायखौलाय आं बोरै रायदावालासिनो थानो नर्मेल रायलाय बेनिफ्राय थांखांनाय गोदोनि खोथाफोरखौ दा रायलायखा आं बुंखाबाय नङाबा आफानो खोन्थागोन आं रायलायाखै सोमस्रिनि फिसाजोआ बिमाजों मोजांखौनो रायलायनो होआब्रा खुगायानोथ' सोरनि लादोंलै इसिबां गावनो हाफां बायदिथार नै हाफांखौ होनाय लोगो लोगो माबा मोनसे गोसोखांलायबाय आं साला हाफाङा थफिरामखौसो मेजेर खुमानानै दङ आरो थफिरामाबो मैया दाखालिसो हाबा जाथारदोंमोन बेसोरा नारजि बुदा मिथिबा खम फाग्ला जागोनलै जि जाबाय थाथोंलै मिथिथारालां रावखौबो जेबो बुंथारा होमबाबो नारजि बुदांनि एसे हिन्ट हरनोसै नामा आङो र' लोगो हमखुमानि र' नारजि बुदांनि अबस्थाया माबायदि दं एसे खबर लानि अब्लासिम हाफां आरो थफिरामखौ ओरैबायदि फिदिंगोन आं बिसोरखौ स्वादफोरखौ आच्छा आरो थाइबानि लारु नोंथांमोना भिडिअखौ नायगासिनो दं नामा नायदोंबालाय मानोथो लाइक होनो बावो मानो लाइक होनो बावो इसेबां जों नायबाय थायो गावसोरा मेगनजों होमबाबो लाइक मोनसे होलाङा माने गेजेर एसे बोरैबा होनहरलायनांगौ होमबासो लाइकआ फैयो दे लाइक होबायबालाय ओमफ्राय भिडिअखौ साबसक्राइब खालामदो चेनेलखौ ओमफ्राय कमेन्ट मोनसे होनानै गालांदो बाय नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनगोन